Friends, welcome back to Rajabi Vlog. नोंथांमोन बयखौबो बरायबाय आंनि बे राजाबि ब्लग चेनेलाव। दिनै माने आं माखासे खामानि मावनो नागिरदों आरो नोंसोरनो नैबे बारिखौबो देखायनो नागिरदों आङो। नै बिथिं कबि बागान दङ, बिथिं फान्थाव दङ, ओमफ्राय माखासे बायदिसिना गायलु गायला गायनाय दङ आरोना। नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आङो, भिडिअ नायलांबाय थादो, भिडिअआव थाफाबाय थादो लोगोसे। जोब्बाय, हासार होखांबाय, दानिया इथिं थांनि बेरायनो। नायनो हागोन नै टमेट' नै बायलायलायबाय माथो, आयै नै थिखोनो हायासै, फिथाइ थिखोनो हायि बायलायलायबाय। दिरुंजों खानांसिगोन बेखौ। खाबसिनानै मोननांसिगौमोन, नै बायलायलायबाय, नै फिथाइ थिखोनो हायासै, दाहायसो माबाफिनांसिगोन बेखौ। देन्जार फिथाइ थायदों नै, बरियाल' जाखादों माने, सेस लावबाय बेयाव। थान्दानि थाखाय माने खुवा खुवाथाय थान्दानि थाखाय बिलाहिया बारा थानो नागिरा, जेसेबां थान्दा जायो थैयो आरोना। एसे मेडिसिन बाहायनांगौ जायो, माने बारा एसेबांबो मेडिसिन नाङा। गायनानै बेयाव एसे देरहांबा माने इउरिया होनांगौ, इउरिया हासार एसे होना होबाथाय बेबायदि जाबाय आरोना। ओमफ्राय बाद बाखिथ' बिदि दंफां जाहोनो थाखायल' माने एसे देरहांनायाव इउरिया होनो मोननांगौ आरोना। इथिंनिया नै नायनो हागोन, नै इथिं इउरिया होनायमोन, इउरिया होनानै बेबायदि जादों आरोना बेफोर दा नुनाया। ओमफ्राय इथिं बाद बाखिखौ माखासेखौ माने लेट जादों नालाय, लेट जानायखाय बारा मोजां जायासै आरो इथिं माखासेफोरा। ओरैबो दङ, ओरै एकदमबारे ओरैबो थिगानो जादों जानायालाय, बेफोरथिंबो नै बिसिम दङ आरोना बिलाहिया। ओरै माने बिनबो दङमोन, बिना थैजोब्बाय, दा बिलाहि बेयावनो जायगायावनो थाबाय आरो। बिथिं माने बैसां खालायनांला, बेफोर दंखायो नालाय बिननि, ओंखायनो बिदि खालामना होबाय आरो, नङाबाथ' थिखोनो हाया। नै दंफाङा बिराद माबा जाबाय नालाय, नै खाबथा खाबथासो नांदों नै बेनाव दिरुं। बैयावथ' नुखाबाय गोलैलायदों, बिदि जायो आरो। ओमफ्राय नैयाव नै बान्दा कबि एसे दङ, बेबो एम्फौ जाबाय नै सेस। दामबोथ' गैखाया, फारसेथिं एम्फौआबो नै नस्थ', उपाय गैया। होमबाबो एसे माने बान्दा कबियावबो मा होनो, दाथ' 4 रुपिस केजिल'सो। ओमफ्राय बाद बाखि इथिं फुलकबि दङ, फुलकबियाबोथ' गैला, नै मानांजोब्बाय, नै येल्ल' जादों। बेफोरखौलाय मा हानोबोसै, जोफायबाबो लस गैला। अमानोसो बांसिन रुनाय जाबाय, माने अमानोसो रुगासिनो। फाननोनो मोनासै, माने बेमार नांदों, बिराद मोजां जादोंमोन जानायालाय। नै बरियाल' जाखादोंमोन जानायालाय फुलिया, एकदमबारे मा होनो बेखौ, बेमार नांनानै गैया आरो दायो। एसेल'
एसेल' मोनहैसिगोन बायदि माने दामबो गैखाया फारसेथिं ओमफ्राय फारसेथिं आरो खस्थ' खालामनानै गायबाय बेमार नांजोब्बाय नै बिदि जाजोबदों नै गोमो बिदि जाजोबदों गोजा जालांजोबदों माने दंफाङाबो थैदों बिदि जानानै बिदि आरो खस्थ' खालामबाय बेबायदि जाबाथाय दुखु नाङो आरोना बिदि जादों नै बिलाइआबो नै बेफोरबो नै साइसथ' गैयि बोरैबा जालांदों माने जिब्रै मानिफ्राय जादों बे बेमारखौबो हमनो हायासै आरोना नै ओरैबायदि नस्थ' नै लस माने खस्थ' खालामनानै गायबाय फारसेथिं नै बिदि लस जाबाय आरोना बिथिं माने बारबाखि नैथिं नुहुरदोंना नै बिलाइआनो साइसथ' गैयिखा माने दंफांफ्रानो नायनानै नै बिदि गोजा जाजोब्बाय आरो सेवजोब्बाय माने हामा जाजोब्बाय नैथिंनिया नै फुरा नैबे बे सिथासेनिथिंनिया फुरा गाज्रि जाजोब्बाय नैथिं बिथिंनियानो एसे मैयासो जात्रा फानजेनदों आरो मैयासो एसेल' फाननो मोनजेनदों ओमफ्रायथ' अमानोसो आधा आधि लानानै रुहैनाय जादों आरो दा नै बिदि जाजोब्बाय नै बेफोरबो नै गाज्रि जाजोबनाय गोनजासो नै फुरा मा खालामनो बेफोरखौलाय दानफायना गाराबालाय अमानोसो हाना लांनांगौ गोनां जाबाय अमायाबो जाख'नो हानाय नंला नै सेस गाज्रि जाजोब्बाय आरो नै दानफायजोबना गारनांसिगोन हाफायजोबनानै गैला नै बिलाइआ नै बिदि जायो नै बान्दा कबि बायदिसो जि थोबलाय लांबाय नै बिबारसो नङाबा कबियानो नै बिबारानो गैया बिदि जाबाय आरो नै दानफायजोबनासो गारनांसिगोन आरोना गैला सेस जाजोब्बाय नस्थ' आरोना मावनाय जोब्बाय एम्फौ जाजोब्बाय बेमार नांबाय गैला माने साफा बर' माइ गायदों ओरैबो दङमोन नै बेयाव हाग्रा साफा खालामनो मोनासै ओमफ्राय बेखौ हा जावग्लिनानै हाग्रा साफा खालामनानै हासार होनानै खोनांगौमोन आरो बेखिनिखौ गैला बेखौ साफा खालामासै नालाय गैला नै मोजां जायासै बेयाव बान्दा कबि दङ बेयाव बारा मोजां जायासै नै ओइथिं मोनसे गायदों ओमफ्राय बैनियाबो साफा गिदिर जानानै जायासै आरो बारा मोजां जायासै एसे मिडियाम साइजनि लथ' जासिगोन आरो बिनिया नै मा होनो आरो खस्थ' खालामबाबो मालाबा समाव बेबायदिनो जाहैजोबा माने माखासे बेमार नांना होयो मेडिसिन बाहायनो रोङाबा जाया बे आरो मावबाबो माने एसे मुलि बाहायनो रोंनाय जानांगौ मुलिफोर एसे बाहायनो रोङोबा मोजां जायो आरो माने जोंथ' बाराबो रोंजोबा आरो खाथियाव मोजां दखान गैया माने एग्रिकालसारनि माबा मोनसे गोरों मानसिफोर थानांगौ आरो मेडिसिन फानग्राबाबो नों आं ओरैनो फानग्राफ्राथ' हरगोन बे मोजां जायो लगायबाय जाया खाथिया बेमार नांनायफ्राबो हामा बेबायदि जायो आरो नैयाव माखासे दंबावो आरोबाव कबि बेखौ फानगासिनो ओमफ्रायथ' नैयाव फान्थाव दङ ओमफ्राय ओइथिं फान्थावाबो थैजोब्बाय आरो ओइथिंनियाबो माने दिन जाबाय नालाय गोबाव जाबाय बारा गोबाव थाङा 6 माससियाल'सो नालाय बोसोरखिया माबा थायो नालाय 12 मासिया मोनसे थायो बेखौ गायाखै ओरैनो 6 मासनिल'सो नालाय बियो जोब्बाय आरो बेयावनो बेनिया लाइफ इज एन्ड अमानोसो लाबोजोबदों आरोना नै सेवजोबनानै नै अमानोसो जेव इयाव रुखांबाय इयावबो दानना दोनदों नैयावबो रुनो लाबोजोब्बाय नै नाउ इज द टाइम फर काटिं उड बन दाननि आरोना नैयाव एसे माने बन दानफायना दोननाय दङ मिस्थां दंफां दानफायनाय दङ नै सिनख्लाबनानैल' दोनबाय माने रानबायना दानस'नो गोरा जायो हास'ननांगौमोन हास'नो रोङासै दाख्लैबावै मेचिन लाबोदोंबाबो बेखौ बिदिनो दानख्लाब सिननांसिगोन आरो ओमफ्राय नै बेखौ दानस'नो नागिरदों आङो